खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। शिबसागराव आलफा उदांनि मुङाव रां दाबिनायनि थाखाय 3 सुबुङा हमजादों। गुवाहाटीनि एमएलए हटेलनि साखाथियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। रां दाबिनायाव लोब्बा थानाय सासे आइजोखौ पुलिसआ खादों। हिट एन्ड रान जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सानैया जोखोम। BSFआ मेघालयआव मैसो फालांगि खालामनायखौ होबथादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। शिबसागर पुलिसआ आलफा उदांनि मुङाव रां दाबि खालामनायनि दायाव 3 सुबुंखौ खादों। खाजानाय दायनिगिरिफोरखौ बाबुपट्टीनि थागिरि दिप हाजरिका 41 बोसोर, खैबर्त दलनिनि थागिबि सालिम उल्लाहा 28 बोसोर आरो जामाल आली 48 बोसोर होननानै सिनायथि होनाय जादों। रिपर्ट बादिब्ला साथामबो दायनिगिरिया JNJ र'डआव थाग्रा बैसो जानाय बिसि-फिसाय जरानिफ्राय 5 मार्चखालि फननि गेजेरजों रां दाबि खालामदोंमोन। बे अजदनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ शिबसागर सदर पुलिस थानायाव केस नं 39/2025 रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौबो जागायो। बुधबार मोनानि समाव दिसपुरनि एमएलए हटेलनि गेट नं 9 नि साखाथियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। मिन्थिनो हानाय बादिब्ला AS01U 4338 नम्बरनि गंसे गारिखौ गणेशगुरी फारसे गोख्रैथियै सालायबोना सामलायनो हास्लाबैनि जाहोनावनो बे जाब्रबथाया सोमजिदों होननानै फोरमायथिनाय जादों। लामा जाब्रबथायाव नील मुंनि गारि ड्राइभारा गोब्राबै जोखोम जायो। बबेखानि जाथायसालियाव दिहिं एमएलए आमिनुल इस्लामआ नुजाथि हैना जोखोम जानाय सुबुंखौ गोख्रैनो मदद हैनाय जायो। एमएलए आमिनुल इस्लामआ जाथायनि बागै समाजारि बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायबो जादों। मणिपुर पुलिसआ बृहस्पतिबार खालि डक्टर, दखानदार, फालांगि, प्राइभेट कम्पानि आरो सोरखारि मावफारियाफोरनिफ्राय जरजुलुमै रां दाबिग्रा सासे आइजोखौ खादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बुधबार बेलासि समाव हाइब्रिद मावबादिफोरनि खौरां मोननायनि उनाव रां दाबिनायनि बेरेखायै सोनाब इम्फाल जिल्लानि लामफेल पुलिस थानानि सिङाव थानाय लांगल गेम भिलेज ज'नाव अपारेसन खालामना दायनिगिरिफोरखौ खानो हादों होननानै पुलिसआ फोरमायथिदों। पुलिसआ खानाय दायनिगिरिखौ पिपुल्स लिबारेशनारि पार्टी अफ कांग्लेफाक दोलोनि गोख्रों केडार लेहांरांबं लाइस्राम सनामथम्बी देवी उर्फे इजल होननानै सिनायथि होनाय जादों। बेनि अनगायैबो पुलिसआ बिनिफ्राय रां दाबिनायनि गोबां लाइजामजों लोगोसेनो गंसे मबाइल फनबो जब्द खालामनो हादों होननानै रिपर्टआव फोरमायदों। चन्द्रपुरनि गबर्धना ओनसोलाव मोनानि समाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। मिन्थिनो हानाय बादिब्ला गंसे सिनाय मोनै गारिया इ-रिक्सा गारिखौ उनथिंनिफ्राय फैना सौख्रांफैनायनि जाहोनावनो इ-रिक्सायाव गाखोनाय सासे सुबुङा जिउ खहा जानायजों लोगोसेनो गुबुन सानै सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै फोरमायथिदों। जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ रतन दास आरो गोब्राब जोखोम जानाय सानैखौ रुपाली दास आरो बिनि फंबाय बिपुल दास होननानै सिनायथिदों। रतन दासआ गावनि बिब' रुपाली आरो फंबाय बिपुलजों जयै फाहामसालिनिफ्राय फैबाय थानाय समावनो जाब्रबथाया सोमजिदोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। जाब्रबथायनि खौरांखौ मिथिनो मोननायनि दसे समनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि हैना जोखोम जानाय सुबुंफोरखौ GMCHआव दैथायहरनाय जायो। बबेखानि डक्टरा रतन दासखौ सिगाङावनो जिउ गोमाखाबायमोन होननानैबो फोरमायथिनायबो जादों। मेघालय रायजोआव BSFआ आयेननि बेरेखायै मोसौ-मैसो फालांगि खालामनायखौ गोख्रों नोजोर होना भारत-बांलादेश सिमायाव गासै 8 लाखनिबो बांसिन बेसेननि गासै मा 46 मैसो फालांगि खालामनायखौ होबथादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला सोर सुलुङाव मिथिमोनना सोनाब जयन्तिया हिल्सआव हादर गेजेरनाङारि सिमा साखाथियाव गोख्रों अपारेसन खालामना फालांगिफोरा हाग्रा ओनसोलाव खावनानै दोनथ'नाय गासै मा 46 मैसोफोरखौ गुबुन हादराव दैथायहरनायनिफ्राय रैखा खालामदों होननानै फोरमायथिदों। दासान्दि जब्द खालामनाय मैसोफोरखौ आयेननि गेजेरजों नायबिजिरनो PPP मुक्तापुर पुलिसआ थानायाव गथायनानै हरनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।